गिदिरा फिसाखौ होखायाखै नों थादि लिंहर लिंहर ओंखाम लायखांफिनो हनै बेयाव दा मोनजानाय नङा बिसोर होखानो थांसिगोन गोरलै गोरलै र' बिदि हरजागोर जाया दाजों मोनसे सि दानो एसेबो सोआबा औ सिसि बिसोरखौ ओरै सोग्राबा होनो हायो नै जौ नङाथ' होफैदो ओरै होफैदो बैयाव होफैदो हाग्रायावबो हाग्रायावबो सोलाय दंबावो फोबाव बिसोर बेनिफ्राय बांसिन जेबो जायाखै बियो मोनसेबो सानना हरबाय बावनो दं आदारा जायाखै सानना हरबाय हाब्रुआव एसे हायाव नङालै हाब्रुआवसो मोनजायो हायाव मोनजाया मोनजायो हाब्रुआव होमबासो हरजागोन बिसोर बै दैयाव जमा हरबानो जायो